हेलो फ्रेंड्स, दिनैनि गोदान भिडिअसिम नोंथांमोन गासैखौबो बरायबाय। दायो जोङो थलमोननि बारि उनथिं गंसे सां लुनो थांदों औवा बारि सिङाव, जाहाथे जोङो बेवहाय आरामैनो जिरायनानै थानो हायो। भिडिअखौ जागायनाय सिगां आं मोनसे खोथाखौ फोसावनो सानखादों। भारतनि गिबि मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा कर'ना भाइरासजों फाइट खालामनो थाखाय भारतनि गासैबो सुबुंनिफ्रायनो जेसेबां हायो अनसुंथाइ नागिरदों। ओंखायनो नैबे गोजौ स्क्रिनाव नुनाय एड्रेसाव बयखौबो जेसेबां हायो थाइफा थाइनै अनसुंथाइ हरनो थाखाय गुरै खावलायनाय जाहैबाय। सारा भारत नाङैनो फोसावनाय लकडाउनखौ गनायनानै जोंबो जोंनि गामिखौ लकडाउन खालामनानै दोनबाय। स' बि केयारफुल। बयबो लकडाउनखौ गनायनानै सोलि, नङाबा जोंखौ कर'नाया फोजोबनोसै। Sometimes I say that I want you back, but I don't know if I do. Sometimes I think about the good days we had, but there were bad days too. And I know love is like the phases of the moon. हल्लानि बारि उननि जोंनि बानायनाय साङा ओंखारबाय। जों दा बेयाव जिरायना थाबाय थानो हासिगोन। You would say I gave up way too soon. So it's gone. Now we both moved on. Oh, that's la la life. जोबथारनायाव आं खनसे बयनिसिमबो खावलायफैनो सानदों, जाहाथे बयबो PM केयार फान्डआव गावबा गावनि अनसुंथाइखौ हरो। बे अनसुंथाइखौ फनपे, एमाजन पे, गुगल पे, पेटीएम, मोबाइल उइक गासैजोंबो हरनो हागोन। और राहत मिली दोस्तों कि PS4 वाहन नहीं बिकेंगे, बल्कि PS6 वाहन ही बिके जाएंगे। और ऐसे में दोस्तों सुप्रीम कोर्ट के आदेशानुसार